फोरमायथियाथ' दा मा बुंनो गोबाव समबो जेल जाबोबाय बे हारिनि नांनाय थाखायनि समावनो दा जेसेबांखिनि खामानि मावना होदों बेनि थाखाय गिबियावनो भारत सरकार आरो आसाम सरकारजों लोगोसे बिटिसि सरकारखौबो जेसेबांखिनि खामानि मावना होदों बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय बेजों लोगोसे आरो जेसेबांखिनि जोंनि रिजार्भफोर दङ बा केडारफोर दङ जेसेबांखिनि दङ बे जेल सिङाव बा जोबथेसालियाव बिसोरखौ थाबैनो जुदि बख'ना लाङो बेनि थाखाय आं गासै रायजो राजानिफ्राय आरो बिटिसि सरकारखौबो आङो खावलायनो थानाय जाबाय। जितु हमनानै ला आं गोबां बोसोर एनडिबिआव दंमोन आंनि लोगोफोरा माखासे जेलाव दंमोन बेखौबो कयजनमान फाइनान्सियेलि खुलुमबाय रायजोफोर गिबियाव फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय। स' रायजोफोर दिनै जोङो सावरायगोन माखासे पलिटिक्सनि बाथ्रा आरो जोङो उदालगुरियाव थानाय गोदानै लुफुंजानाय जे फुटबल स्टेडियाम बेवहाय मा जाथाय जागासिनो दङ बेखौ हयथ' नोंथांमोना नुखाबाय बेनि सायावबो जोङो बाथ्रा सावरायनाय जागोन। अब्ला रायजोफोर जोङो गिबियाव नैबेनि सायावहाय बाथ्रा सावरायनोसै। बे सावगारिया भिडिअआ जादों जाहैबाय उदालगुरि जिल्लायावहाय सोमजिनाय बेवहाय फुटबल मेचआवहाय बारनानै जोलायनाय जोङो नुनो मोनदों बे रायजोफोर बेफोर थासारिया माब्रै जानो मोनखो बेनि मेन गोरोन्थिया जादों जाहैबाय कमिटिनि रायजोफोर स्टेडियाम बेंग्रा स्टेडियामखौ नायग्रा आरो फुटबल मेच लाबोग्रा जायफ्रा दैदेनगिरि बिथांमोननि सायावहाय बियो सोनारो आरो बे सासे फुटबल जोग्राया सासे रिफारि मेनखौहाय माब्रै बेबायदि खालामनो खाबु मोनखो बेथ' जाथावनायानो नङामोन। अब्ला मा उदालगुरि जिल्लानि रायजो राजा नोंथांमोना बे गोदानै लुफुंजानाय फुटबल स्टेडियामखौहाय दानिफ्रायनो रेकर्ड खालामनो सानखाबाय नामा गाज्रि रेकर्ड खालामनो सानबाय नामा एसेथ' सिन्था खालामना बेफोरबायदि खालामनायनि सिगां गेलेग्रायाबो नायग्रायाबो आरो मेनटेन खालामग्रायाबो एसे सिन्था खालाम बेफोरबायदि मारै जानो मोननांगौ जोबोद लासिंसिनो रायजो राजा नोंथांमोन हयथ' माखासे मानसिफ्रा बै सिगांनि समखौहाय नायहरनानैहाय बेबायदिनो दावराव खालामनो नागिरो दानि समावबो। दानिया आं बुंनो सानदों रायजोफोर गाहायाव नाय नोंथांमोना बेयावहाय फानफारा गय जानानैहाय जुमुदै मुजुलादों बे सावगारियाबो बे उदालगुरि जिल्लानि गोदानै लुफुंजानाय स्टेडियामावहाय सीएम काप जाखांनायनि उनावनो बे सावगारिखौहाय जोङो नुनो मोनदों ससियेल मिडियायाव मोजाङै बुंनानै होदों रायजोफोर आं भिडिअखौ नोंथांमोननो दिन्थिथ'नाय जानाय नंला मानोना नोंथांमोना बेवहाय सावगारियाव नुखाबाय हयथ' नोंथांमोना आन्दाज मोनखाबाय बे भिडिअखौ नुखाबायबो जानो हागौ बेखायनो आङो बुंथ'ला रायजोफोर नाथाय आं बुंनो साननाया मोनसेल' बाथ्रा रायजोफोर मिथिबायना जेसेबांनाखि नायग्रा नोंथांमोन दङ जेसेबांनाखि नोंथांमोना बेफोरबायदि गाज्रि खामानि मावदों नोंथांमोना गाव गावनो सोलायनाया मोजां आरो साननाय हनायफोरखौहाय नोंथांमोना मोजाङै साननाया मोजां मानोना बे गासैबो बेफोरो गावनिनो हारिनि सम्पति नों आरो आंहा जुदि साफा लाखियाब्ला गुबुन मानसिया माब्रै बेखौहाय साफा खालामनानै होनांगौ गभर्नमेन्टनि जायगाब्लाबो बेखौहाय गावनिनो रायजो राजानि होननानैहाय धोन सम्पति होननानैहाय साननानै ला अब्लानो साब सिखोन थायो खमसे खमथ' गाव गावनि जानाय पेकेटफोरखौहाय डास्टबिनाव गारमोन बथलफोरखौहाय डास्टबिनाव गारमोन आरो मा नांजानानै बेफोरबायदि वालावहाय जुमुदै मुजुलाखो बेथ' मुर्खनिसो आखु रायजोफोर मिथिबायना सोरबाया जुदि गोसोआव नांदोंब्ला आंखौहाय गाज्रि दामोन आरो गाज्रि कमेन्ट होनाय होयि बेबो नोंथांनि सायाव नाथाय नोंथाङा बेफोरबायदि जुमुदै मुजुनायनिफ्राय गोजानाव था आं सानो रायजोफोर बे स्टेडियामावहाय सारिफाले सीसी केमेराबो होनांगौ आंनि साननाय मथेब्ला आरो आउट केटारिं यानिकि बाहेरानि बुस्थुखौहाय स्टेडियामनि सिङावहाय जानो थाखाय एलाउ होनो नाङा आंनि साननाया बेनो रायजोफोर जेखि जादोला रायजोफोर बेखौहाय गासिबो मिथिखागौ रायजो राजा बिथांमोना नाथाय नेक्स्ट टाइमावहाय बेबायदि माब्लाबा दाखालामसै दानिया फै जों सावरायनोसै रायजोफोर नैबे भिडिअनि सायावहाय बे भिडिअआनो जाहैबाय
APB पार्टीनिफ्राय ओंखारनानैहाय UPPL पार्टीयाव हाबनाय दा बिथांमोना मानो ओंखारदों बेनि सायावहाय माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोना बिथांनिफ्रायनो खोनासंनानै लाब्लानो जाबाय चुक्तिनि जिथु दफा बेखौ मोनफानि उनाव मोनफा मावबोगासिनो दं गासैखौबो खेबसेनो हाजोबा 5 बोसोराव हाजोबा उनाव सरकाराव फैबा मावबावगोन जेनेबा बहुदखौनो मोजां मावनाय नुदों हमनानै ला आं गोबां बोसोर NDB आव दंमोन आंनि लोगोफोरा माखासे जेलाव दंमोन बेखौबो कयजनमान फाइनान्सियेलि होन अफिस थाबायनायानो होन कर्ट कासारियाव थाबायनायानो होन UPPL निफ्राय हेफाजाब होयै थाखा फैसायानो जा मानसि थांनानै जा माखासे जेलाव थानायखौ बख'नायखौ आं नुनो मोनबाय बेनिखायनो आरो बिथांमोननि आदर्शखौ मोजां मोननानै आङो UPPL आव आफादाव दिनै जइन जाफैनाय जाबाय आङो दिनै दा 12टा बाजिबाय समा बेनि सिगाङाव आं APB नि कक्लाबारि ब्लक समितिनि नेहाथारिमोन गाहाय नेहाथारि बेनिफ्राय माखासे उसुबिदा नुजानायनि थाखाय उसुबिदाया बेनो जोंनि माबानि गेजेराव APB नि गेजेराव बहुत समस्या दं प्रब्लेम दं फारसेखै सापर्टारा बिराद खम ना सापर्टार नागिरनायावनो बहुत सम थांगोन दिन थांगोन बोसोर थांगोन फारसेखै फाइनान्सियेलि बिराद उइक जोबोद उइक बेफोरखौ बुजिनानै मिथिनानै आङो बे UPPL नि जिथु आदर्श आइडिय'लजि मावनाय बेफोरखौ नुहुरनानै आं UPPL हानजायाव दिनै जइन जाफैनाय जाबाय आंथ' गोदोनिफ्रायनो नुबाय दं जा सुक्तिनि उनाव सुक्तियावबो एकर्डआवबो UPPL निफ्रायनो दङ ओमफ्राय बिथांमोना सुक्तिनि जिथु दफा बेखौ मोनफानि उनाव मोनफा मावबोगासिनो दं गासैखौबो खेबसेनो हाजोबा 5 बोसोराव हाजोबा उनाव सरकाराव फैबा मावबावगोन जेनेबा बहुदखौनो मोजां मावनाय नुदों हमनानै ला आं गोबां बोसोर NDB आव दंमोन आंनि लोगोफोरा माखासे जेलाव दंमोन बेखौबो कयजनमान फाइनान्सियेलि होन अफिस थाबायनायानो होन कर्ट कासारियाव थाबायनायानो होन UPPL निफ्राय हेफाजाब होयै थाखा फैसायानो जा मानसि थांनानै जा माखासे जेलाव थानायखौ बख'नायखौ आं नुनो मोनबाय बेनिखायनो आरो बिथांमोननि आदर्शखौ मोजां मोननानै आङो UPPL आव आफादाव दिनै जइन जाफैनाय जाबाय दिनै जोङो कक्लाबारि ब्लक कमिटि आंथ' हारसिङैनो कक्लाबारि ब्लक कमिटिनि जेनेरेल सेक्रेटारि आंजों लोगोसे दङ भाइस प्रेसिडेन्ट बिथां जारिमिन आरो बिदिनो मेम्बार्सफोर दङ जों गासै 11 जन दिनै UPPL आव जइन जाफैबाय माबायदि हाबा मावलांनो ओंखारबोदों नोंथांमोना जोङो बिबानखौ मोनलागि दामोन एज ए मेम्बार हिसाबै जों जेरै सुबिदा जायो बिदिनो UPPL नि जानानै खामानि मावलांगोन आरो रायजो राजानि मोजांनि थाखाय खामानि मावलांगोन होननानै जों आवगायबोदों निश्चय बयबो खोनाखाबाय आं इसेबां बुंनांगौ होननानै सानला नाथाय आं बुंनो साननाया बेनोल' नोंगौ APB पार्टीया जोनोम जागोदान बिसोरो गोरलै बैसो बिसोरो देरनो लावनो गोबां सम नांगौ आरो बिसिनि फाइनान्सियेल सापर्ट पाब्लिक सापर्ट बेबो गोबां सम नांगौ दा फाइनान्सियेल सापर्ट पाब्लिक सापर्टनि खारनावनो बिसोरनि पार्टीया दिनैनि समावहाय उइक यानिकि दुर्बल जोंनाय बाथिया बा जोंनाय केन्डेला मोलेनिफ्राय मोले जालांगासिनो दङ रायजोफोर फारसे जों सिन्था खालामोब्ला APB पार्टीनि आफादगिरिफोरनि आखल आखु आरो बिथांमोननि मावनाय दांनाय बेकग्राउन्डखौ नायोब्ला रायजो राजाया मोजां मोना बेनिखायनो बिथांमोननिफ्राय हाबनाय जे माखासे मानसिफोर दङमोन बिसोरो गावनि APB पार्टीखौ एंगारनानैहाय गुबुन पार्टीयाव फैनाय जों नुनो मोनदों रायजोफोर दानिया नोंथांमोन नैबे गबिन्द चन्द्र बसुमतारी सार बिथाङा मा बुंदों एसे खोनासंनानै ला जि समहालागै BPF नि मुरब्बी हिसाबै हाग्रामा महिलारि थागोन बे समहालागै UPPL आरो BPF माब्लाबाबो ज' जाया गोरोबलाया कारण हाग्रामा महिलारिनो गादि नांगौ बियो पाब्लिकनि मा होगोन होआ बिनि खोथा सिन्था खालामा बुजा बुजिनि खोथाबो बे बुजिया गोरोबलायनाय बाथ्राखौबो बुजिया बेनो मात्र गादि नांगौ आरो गादि नांगौबा बे गावनो नेतृत्व मोननांगोन बेखौ अरायबो बे बुंदों बेनिखायनो हाग्रामा महिलारि जेसेबां दिनहालागै
BPF नि मुरब्बी हिसाबै थागोन बे समहालागै UPPL आरो BPF नि गेजेराव गोरोबलायनाय कोनो दिन गैया निश्चय आंबो भिडिअ हगारनानै होबोबाय थाखादों गावखानाय औवाया खाजोब्लाबो रोजोबा थिग बेबायदिनो हाग्रामा महिलारि सार आरो प्रमद बर' सारनि गेजेरावहाय माब्लाबाबो खौसेथिया फैनाय नङा गोथौ सोदोबा हाबनानै दङ जाहैबाय बिटिआर आरो BTC आवहाय हाग्रामा महिलारि साराबो राजा जानो लुबैयो प्रमद बर' साराबो राजा जानो लुबैयो नाथाय खहाया सोरनि रायजो राजाफोरनि दा रायजो राजाफ्रा ओरैबो सापर्ट गैया हरैबो सापर्ट गैया नेशनेल पार्टिखौसो सापर्ट खालामदों आरो मोनसे बाथ्राया क्लियार रायजोफोर जोङो ट्राइबेल संघनि सासे मावथिनिफ्राय खोनानो मोनदों राजीब बांगाल सारखौहाय बे बारावहाय देरहाहोआ मानोना बिथाङा राजीब बांगाल सारखौहाय सिगांनि समावबो देरहाहोखादोंमोन आरो दानि समावहाय बियो BJP आव थांनायनि खारनावहाय बियो देरहाहोआ दा बिथांमोनखौहाय जोङो सिन्था खालामनानै नायोब्ला बिथांमोना ट्राइबेलनि जोंनि बर' हारिनि हा हुनि माखासे मावनो गोनां खामानिफोरखौहाय मावग्रा मावथिफोर दा बिसिनि खोथाखौ जों खोनासङोब्ला बिसोरो अपोजिशन पार्टिजोंहाय सापर्ट दङ साफ्रोमबो ट्राइबेल संघनि मावथिफ्रा अपोजिशन पार्टिजोंहाय सापर्ट नाथाय बिनि गेजेरावनो आं बे बाथ्राखौ बुंनो सानदों BSC एकट जाबाय BTC एकट जाबाय नाथाय ट्राइबेल संघनि मावथिफ्रा बर' रायजो राजानि थाखाय हानि लेखा माब्लाबाबो मावनानै होनो खाबु होबोआखै आरो मावाखैबो आरो गोसोबो जाबाखै आरो मावनानै होआखै गोसो जायोब्ला बिसोरो मावनानै होनो हागौमोन दा जेखिनि जोङो भिडिअआव नुदोंना समनि रादाब निउज चेनेलावहाय गोसो जायोब्ला बै ट्राइबेल संघनि खामानि मावग्राफ्रा दानि अपोजिशन पार्टियाव थानाय बिथांमोना बर' रायजो राजानि थाखाय बे 15 बोसोरावहाय 9 लाख मानसिनोहाय हानि लेखा होबोनो हागौमोन नाथाय होआखै मानोना गावबा गावनि हाया गासैबो फाट्टाखा गावबा गाव हानि लेखा दंजोबखायो नाथाय जोंनि हा गैजायै रायजो राजाफोरखौहाय बिसोरो सिन्था खालामबोआखै दिनै मानो सिन्था खालामदों दिनैनि समावहाय बिसोरा गावनि उदैनि ओंखामा जोबहां जागासिनो दङ आरो जोबबाय बेनि खारनावनो बिथांमोना दिनैनि समावहाय सोरबा उखिलाबो सिन्था खालामदों सोरबा ट्राइबेल संघनि मानसियाबो सिन्था खालामदों सोरबा BPF नि MCLA MLA MPफ्राबो सिन्था खालामदों रायजोफोर बै समावहाय बिसोरहा सिन्था खालामनो गोनां गैयामोन बे समावहाय गोरों गोरा मानसिबो गैयामोन जेरैनो बुङो ओरैनो फिदिंजायोमोन बेखायनो दिनैनि समावहाय सिन्था खालामदों जोबनायाव रायजोफोर आङो रनजित बसुमतारी सारनि सायावहाय बुंगोन नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुबाय जानांगौ बे भिडिअआ गोजाम दा बे भिडिअआव मा बुंदों एसे खोनासं कन्ट्रल खालामनानै जोङो हानायमानि नाजागासिनो दङ खिन्थु दुखुनांथाव बाथ्राया जादों माखासे इउटिउबारफोरा माखासेखौ जों थोंजोङै मुं खारिनानै बुंनो हायो खिन्थु जों खारिनो गोसो गैया माने जानला मोनला नङैनि हारिनि थैजों सोमोन्दो गैयै माखासे इउटिउबारफोर दङ गावनि बेक्तिगत सार्थखौ जाफुंहोग्रा बिसोरो जाहाथा मेसेज होलाबायनानै मानसिनि गेजेरावहाय बिशृंखला सृष्टि खालामनो नागिरबाय दङ आं बिथांमोनखौ सांग्रां जानो होदों हारिनि थाखाय मावनो नागिरदोंब्ला आरो हारि मावनायजों लोगोसे गावनि उदैनिबो सोमोन्दो दंब्ला मोजां मावथों नङाब्ला बे हारिया खहा जायो बेखौ सांग्रां जानाया रिलिफ थार बाथ्रा रनजित बसुमतारी सारमोना सिगांनिफ्राय जे बाथ्राखौ बुंबोदों खामानिखौबो मावगासिनो दङ आरो मावलांबाय थागोन नंखाय नङा रायजोफोर दा नोंथांमोना फोथाया बेयो नोंथांमोननि सायावसै गोजोनखौ हास्थायदोंब्ला UPPL खौ सापर्ट खालाम गोजोन गैयै थासारिखौ हास्थायदोंब्ला BPF खौ सापर्ट खालाम आरो नेशनेल पार्टिखौ जुदि सापर्ट खालामनानैहाय बर' हारिनि मोननो गोनां मोनथायफोरनिफ्राय बन्चित जानो लुबैदोंब्ला कंग्रेस आरो BJP खौ सापर्ट खालाम बे रायजो राजाफोरनि सायावसै गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि